हेलौ आंनि गासैबो फेसबुक फेमिलिफोर गासैबो फेसबुक फलोवार्स आंनि दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय बै आंनि माखासे नायथावै भिडिअ'फोरनि सोमोन्दै नोंथांमोनहा बयबो दुखु मोनदों नालाय बयबो बुंहरदों नालाय आं बिनि सोमोन्दै भिडिअ' लाबोनाय जाहैबाय आरोना। हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे बयखौबो बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर लोगोफोर जायखियानो जादोंला आं दायो मेन टपिकआवहाय फैनोसै। नोंथांमोनाथ' गोबां सुबुंफोरानो नुखाबाय नङाब्ला ससियेल मिडियाआव दायो मानि थाखाय दावराव आरो मा खारननि थाखाय ओरैबायदि गासैबो सुबुङानोखि ससियेल मिडिया फेसबुक वाट्सएप टुइटार इउटुब बायदि बायदिफोराव गोबां दायो मानि थाखाय दावराव जागासिनो दं आरोना लोगोफोर। जियानो जा आं दायो बांद्राय गोबाव खालामबाय थाला लोगोफोर सिदा डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांदिनि नोंथांमोनाल' भिडिअखौ स्किप खालामना जोबजासिम नाय आरोना लोगोफोर। दे बिदिब्ला लोगोफोर बे समाव नोंथांमोना मोनथिखाबाय जानो हागौ बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै नङा होमब्ला लोगोफोर। जियानो जा मैया दाखालिनिफ्रायथ' जिहेतु कनजिता बर'ना नार्जारि आं बेखौ जेबो मिथिला। जियानो हक कनजिताया जेरैबायदि रायजोनि गेजेराव समाजनि गेजेराव हमजानानै बुजायजानानै बेफोरबायदि माबा मिला मिन्सि जाबाय गावनि दायखौ बिथाङा सिमान खालामनानै लाबाय निमाहा बिबा समाजनि गेजेराव रायजोनि गेजेराव गाज्रि रिल्स भिडिअ बायदि बानायनायनि थाखाय नङा होमब्ला। थिग बेखौनो लानानै दिनै जिहेथु नैबे सना दैमारि ना बसुमतारि बेखौ मिथिया नोंथांमोनाबो नुखादों जानो हागौ मिथिखायो बेखौबो नङा होमब्ला। बिथाङाबो गोबां सिगांनिफ्रायनो बेफोरबायदि भिडिअखौ बाहाय कमन जानाय बेफोरबायदि भिडिअखौ बिथाङाबो होयोमोन नालाय। बिथाङाबो दिनैनि दिनाव गावनि फेसबुकनि थ्रुयैनो बयनिबो सिगाङावहाय समाजनि सिगाङाव बिथाङाबो निमाहा बिनो थांदों आरोना लोगोफोर। जियानो जा बिथाङा मा गावनो फोरमायदों बेखौ नोंथांमोना खोनासंनानै ला। बिथांनि बे बुंनाय भिडिअनि क्लिपखौ आं नोंथांमोननि सेरावहाय दिन्थिलांना होनाय नोंथांमोना नायलांदो थौदो। हेलौ आंनि गासैबो फेसबुक फेमिलिफोर गासैबो फेसबुक फलोवार्सफोर आरो नायगिरि बिथांमोन बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय। आंनि दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय बै आंनि माखासे नायथावै भिडिअ'फोरनि सोमोन्दै नोंथांमोनहा बयबो दुखु मोनदों नालाय बयबो बुंहरदों नालाय आं बिनि सोमोन्दै भिडिअ' लाबोनाय जाहैबाय आरोना। आं दा बेखौनो बुंनो सानो बै आंनि माखासे नायथावै भिडिअ'फोरनि थाखाय आं नोंसिनाव आखाइ खबजबनानै खर' गंग्लायनानै बयनावबो निमाहा बिनाय जाबाय आरोना। जाहाथे आंखौ निमाहा होदो। सानस'नो हायैयाव मिथिस्लाबैयाव लाबोफ्लांबाय माने बेबायदि जागोन इसिबां सिरियास जागोन होननानै सानाखैमोन आरोना। भिडिअखौहाय एसे एन्टारटेनमेन्ट खालामनो होननानैसो लाबोनाय जाहैदोंमोन आरोना। इसिबां सिरियास जागोन होननानै सानाखैमोन। दा बेनि थाखायनो आं निमाहा बिनाय जाबाय आरोना बै माखासे भिडिअनि थाखाय। नोंथांमोनहा बुंहरबाय थादोंमोन नालाय भिडिअ लाबो होननानै, बिनि थाखाय आं भिडिअ लाबोबाय। भिडिअआवहाय आं भिडिअनि गेजेरजों बयनिसिमबो आंनि फेसबुक फेमिलिफोरनिसिम बा नायगिरि बिथांमोननिसिम आखाइ फारनै खबजबनानै खर' गंग्लायनानै आं निमाहा बिनाय जाबाय आरो दे। आंखौ बयबो निमाहा खालामदो। भुल जाफ्लांबाय आरो आं मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन आरो दे होमबा आं बेखिनिखौनो बुंनानै दोनबाय दे। आं आरो इसिबां बुंनोबो रोङा। बेनोमोन लोगोफोर भिडिअआ। नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो बुजि मोनबाय बिथां सना दैमारिहाय गावनि फेसबुकनि थ्रुयैजों बेफोरबायदि भिडिअ क्लिप बानायनानै दिनै रायजोनि गेजेराव समाजनि गेजेराव ससियेल मिडियानि गेजेरजों बिथाङा फोसावनानै होबाय। जिहेतु थांनाय सिगाङावहाय जाबायदि रिल्स भिडिअ बा बायदि बायदि भिडिअ गाज्रि जेनेबा नायथावहारि बयजोंबो जमा ज' थालायनानै नायथावथारि बेफोरबायदिनि जिहेतु भिडिअखौ आपल'ड होदोंमोन बिथांनि बेफोरबायदिनि थाखाय बिथाङा दिनै ससियेल मिडियाआव फैनानै गावनो निमाहा बिदों। नंगौ बिथांमोननि बेफोरबायदि भिडिअ लाबोनाया गोबां जोंनि समाजनि हेंथा होननानै जों सानो आरोना लोगोफोर। आंबो गोबां सिगांनिफ्रायनो बिथांमोननि बेफोरबायदि सर्ट रिल्स भिडिअखौ लानानै क्लिपखौ लानानै आं सिगांनिफ्रायनो बुंबोदोंमोन बुजायदोंमोन नोंथांमोना मानो बुजिया बेफोरबायदि ओरैथमबो खालामनानै। नोंथांमोना आंनि सिगांनि भिडिअ थांनानै नायोब्लाबो नोंथांमोना मोनथिगोन नङा होमब्ला आं गोदो मा भिडिअ होयोमोन नोंथांमोननि सेरावहाय। जियानो जाथोला लोगोफोर नंगौ दायो बेफोरबायदि गावनो बुजिनानै दिनै गावखौनो सिनसियार खालामनानै दिनै समाजनि गेजेराव बेफोरबायदि बुजिनानो हादोंब्ला मोजांनि बाथ्रा नङा होमब्ला लोगोफोर। जोंनि गासैबो सासेनि अनगायैनो गासैबो मोजां जालांनो हमगोन नङा होमब्ला लोगोफोर। बेफोरबायदिनो जोंनिल' नङा नोंथांमोननि गथ' गथाय बाय बाहागि न'खरनि मानसिफ्राबो मान सनमानखौ मोनगोन आरोना लोगोफोर। जियानो जा आं आरो दायो बांद्राय गोलाव बुखिलासै। आंनिख्रुइ बांसिन गोरों गोरा सुबुंफोरा दंबावोसै नङा होमब्ला लोगोफोर। आंनि बुंनाया माबा मोनसे गेना गोरोन्थिफोर जालांदोंबा आरो नैबे मोनसे भिडिअखौ लाबोनायहाय आंनि गोरोन्थि जादोंब्ला आं नोंथांमोननि सेरावहाय बयनावबो निमाहा बियो आरोना लोगोफोर। जियानो जा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै नाथाय आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनाङा आरोना लोगोफोर। अननानै प्लिज आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनांदो। लोगोसे भिडिअखौबो लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामबावदो। आरो जोबथारनायाव बै खनायाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायना होदो आरोना लोगोफोर। जाहाथे बेफोरबायदिनो गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांमोननि सेरावहाय गोदानै नटिफिकेसन सहैनाय बायदि आरोना लोगोफोर। थेंक इउ स' माच। नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन।
बाय बाय।